मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारीनि आफादगिरि मासि लानायाव मेलखौ बेखेवनानै होयो खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्मआ। बर' सुबुं आफादनि मावफुं मेलाव मिरुनि लोगो आफादगिरि बादल मुसाहारि, लोगो आफादगिरि रन्जन बर', खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि सनि बर' आरो बगिनदि खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोना बाहागो लायो। आफाद जोङो थांनाय 20 अक्ट'बरनिफ्राय गासैबो जोंनि जिल्ला आफादफोरनि बेन्दोङाव थानाय जि रोंगौसाफोर आरो जोंनि जिल्ला आफादफोरजों सावरायनायनि मोनसे थांखि जोङो दावबायगासिनो दङ। 21आव जोङो सिमेन्ट सापरि धेमाजियाव धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद आरो बे ओनसोलनि रोंगौसाफोरजों जों सावरायदों। मैया सराइदेउ आरो डिब्रुगड़ जिल्ला बे जिल्ला मोननै आफाद आरो बिनि रोंगौसाफोरजों जों सावरायदों। दिनै जोङो दा फुंनि समाव लखिमपुर जिल्लानि नैबे बगिनदियाव जोङो मोनफैदों। इतिमध्य जोङो जिल्लानि जोंनि दैदेनगिरिफोरजों आरो बे ओनसोलनि माखासे गोरोंसाफोरजों जोङो सावरायबाय। सावरायनाया गोबां एजेन्डाफोरनि सायाव जोङो सावरायदों। जोंनि समाज बेबस्था आरो समाजनि जौगानाय आरो जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि सायाव आरो बेजों रिलेटेड जेफोर इसुसफोर दङ जोंनि बिटिआर एकर्डनि बे एकर्डनि रिलेटेड इसुसफोरनि सायावबो जोङो सावरायदों आरो बिनि प्रग्रेसफोरखौ जोङो जोंनि आफादनि आरो गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफोरजों सावरायलायनायनि गेजेरजों जोङो मोनसे मोनथिलायनाय आरो बिथांमोननिफ्रायबो जोङो सुबुरन लादों जे जोङो मारै थाङोबा मोजां जागोन। बै बाथ्राफोरखौ जोङो सावरायनो गिदिंबोदों। दिनै बगिनदिनिफ्राय जोङो फिन जोंनि गुबुन गुबुन जिल्लाफोरसिम जों थांगोन। दा 3 बाजियाव जोङो बिश्वनाथ जिल्लायाव मोनसे प्रग्राम दङ। बिश्वनाथ जिल्लायाव थांगोन। बिदिनो लासैनो जोङो गासैबो आसामखौ दावबायनानै जोंनि बर' रायजो राजाफोरजों बर' रायजो राजाफोरनि सिन्था सरसा बिनि सायाव आरो जौगाथायनि सायाव जोङो सावरायनो ओंखारबोदों। ओरैनो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि भिलेज जिखिनि साबमिसन जानांगौ जोङो साबमिसन होजोब्बाय। गभर्नमेन्टनि टेबोलाव दङ। गभर्नमेन्टआबो इतिमध्य जोंनो मोनथिहोनायाव फ्राय खामानिया जानानै दङ। बेयाव मोनसे बाथ्राखौ बुंनांगोन, राभा हासं अट'नमास काउन्सिलाव एसे प्रब्लेम रेज जादों। बेखौ जोङो गोजौ लेभेलाव जोङो सावरायबाय थादों। दाख्लैबावै मानगोनां आसामनि मन्थ्रि इउजि ब्रह्म, दुलाराय बर' फरायसा आफाद, खौसेथि बर' सुबुं आफाद आरो बिटिआरनि CM मानगोनां प्रमद बर' आरो गवालपारानि जोंनि बर'नि जेसेबां आफादफोर दङ बे आफादफोरनि दैदेनगिरिजों सावरायलायनायनि गेजेरजों मोनसे फिसा कमिटि जोङो बानायना लादों। गुसानि कमिटि। बे कमिटिनि गेजेरजों बेखौ मारै सुस्रांनो हायो खोब थाबैनो बिनि खामानिखौ जोङो मावबाय थादों। मिरु दावबायनाया जोंना तिनिसुकियाव जोबगोन 4 नभेम्बर खालि। गोजोनथाव खौरां। TVSनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा TVS गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा TVS श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा TVSनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा TVS श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि TVSनि गारिखौ लांफैनो हागोन। TVSनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकि पेट्रल फ्रि एसर गिफ्ट आरो TVS कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव TVS कम्पानिनि गारिखौ लानो हागोन।
लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।